खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियाव साफ्रोम आंनि चेनेल नायगिरिनिसिम आंनि अननाय आरो गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं मोननैसो राजखान्थिनि खौरां लानानै फैलायबाय। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथियाव थानाय अल बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सौहैनाय बायदि। लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होस्लायदो। बिटिआर चिफ प्रमद बर'आ बिपिएफ राजखान्थि हान्जानि 1 नं क'क्राझार बियाबनि एमपि केन्डिडेट हिसाबै सायख'जानाय मुस्रि खाम्फा बरग'यारिखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि खाम्फा बरग'यारिया सासे जेन्टेलमेन सुबुं, नाथाय खामानि बिथिङाव जेबो मावा। क'क्राझार आरो उदालगुरियावबो रावबो बादायारि गैया। 3 लाख भटआव देरहागोन। जोंनि केन्डिडेटआ गोजौआव थागोन। खारन दानि जुगाव नांगोलाव भट होनो रावबो गोसो गैला। खालि गावसोरनि नांगोल छबिखौल' लाखिनो थाखायल' जुजिबाय थादों। जायफ्रा नांगोल छबिखौल' लाखिनो थाखाय जुजिदों बिसोरलाय बेसेबांथो भट मोनगोन? बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरजों बिपिएफखौ थांखिनानै बुङो। नाथाय बिथांनि बुंनाया बेसेबां सैथो जामारगोन बेफोरखौ फैगोन समासो फोरमायसिगोन। अब्ला फै जों भिडिअखौ नायनि। দৰং ওদালগুৰিতো যুঁজ নাই। তলত 1 নম্বৰত থাকিবৰ কাৰণে কোনে যুঁজ কৰে এইটো নাজানো। ওপৰত আমাৰ কেণ্ডিডেট থাকিব আৰু বহুত ওপৰত থাকিব। তলৰ কাৰণেহে এইবাৰ যুঁজ হ'ব, ওপৰৰ কাৰণে যুঁজ নহয়। ওপৰত আমি বহুত ওপৰত আছো এতিয়া। 3 লাখতকৈ বেছি হ'ব। 4 লাখ হ'লেও আচৰিত নহয়। কাৰণ এতিয়া মানুহ আৰু নাঙলক ভোট দিবলৈ ইচ্ছা নাই। নাঙলে নিজৰ ছবিখন ৰাখি থবৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰি আছে। গতিকে যিসকলে নিজৰ ছবিটো ৰাখিবৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিছে তেখেতসকলে আৰু কিমান ভোট পাব? তেখেতসকলৰ দলৰ নেতাবিলাক ভাগা নেতাবিলাক এতিয়া দল সলনি কৰি আছে। তেতিয়াতো তেখেতে 14 চিৰাঙতে বহুত ভোটত জিকি গ'ল। খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়াই 14 চিৰাঙতে তেখেতে 3বাৰকৈ ডিপুটি চিফ হৈ 14 চিৰাঙতে হাৰি গ'ল। এইটোৱে প্ৰমাণ কৰিছে যে তেখেতে যে একো কাম কৰা নাই আৰু কাম কৰা ব্যক্তি নহয়, জাষ্ট এ জেণ্টেলমেন। এজন ভদ্ৰলোক হৈ খাম্ফা বৰগয়াৰী, ইয়াৰ বাহিৰে আৰু একো নাই। आसुरित धरननि लेखा नोंथांमोननि गेजेराव होनो हागोन। बेरेखा हानजानि बेराफारसे बिटिआर कन्ट्रेक्टर गौतमनि आफादगिरि बिक्रम दैमारिया माखासे सोमोनांथावै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि फारसे माखासे गोख्रों बाथ्राफोरजों बुंनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बुंनायल' नङा, बिथाङा माखासे तथ्य सहकारै इउपिपिएलनि सायाव एलिगेसन लाबोनायखौ नुदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला सा 9 इउपिपिएलनि एमसिएलएफोरा जों इउपिपिएलआव थाला, हाग्रामा महिलारिखौनो जों सापर्ट होसिगोन आरो बिसोरो आसामनि गभर्नरनि लेखा बिलाइयाव एग्रिमेन्ट होनाय लेखा बिलाइखौ रायजो राजानो फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि सानै मानसिनि कल मोनब्लानो खुब खम समनि गेजेरावनो आं रायजो राजानो फोरमायना होगोन। फै अब्ला नायलांदोनि भिडिअखौ। लोगोसे बे भिडिअनि गेजेरजोंनो दिनैनि मोननैसो खौरांखौ एसेयावनो दोनथ'बाय। जय बर' हारि। लेखा नोंथांमोननि गेजेराव होनो हागोन। बेरेखा हानजानि सा 9 एमसिएलए प्रमद बर'नि लिडारशिपआव थालिया, हाग्रामा महिलानि लिडारशिपआवसो थासिगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय लेखाया आंनियाव दङ। जायफोर बेरेखा हानजानि एमसिएलए आरो इएमआ प्रमद बर' बिथांनि लिडारशिपआव जों थालिया, हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय लिडारशिपआव जों थानोसै होननानै असमनि गभर्नरनि एड्रेसाव लिरनानै दोननाय एग्रिमेन्ट कपिखौ आं नोंथांमोननो होगोन। सोर एमसिएलएआ मबे डेटआव मबे तारिखआव हाग्रामा महिलारिखौसो जोंनो नांसिगौ, जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनिति हान्जायाव थाला होननानै गभर्नरनि एड्रेसाव एग्रिमेन्ट खालामनाय लेखाखौ नोंथांमोननो आं होगोन।
राजनितिनि बेलायाव बे जेरावबो जायो जेरै बिपिएलनिया बिपिएफनियाव बिपिएफआ इउपिपिएलनियाव जयेन जानायखौबो नुनो मोनो नाथाय आं बेबायदि मोनसे आसरित धरननि लेखा नोंथांमोननि गेजेराव होनो हागोन बेरेखा हानजानि सागु एमसिएलए इएमआ प्रमद बर'नि लिडारशिपआव थालिया हाग्रामा महिलानि लिडारशिपआवसो थासिगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय लेखाया आंनियाव दङ आं दिनै बुङा नोंथांमोनानो जेब्ला आं निउसाव होगोन सोर सोर एमसिएलएआ मबे डेटआव मबे तारिखआव हाग्रामा महिलारिखौसो जोंनो नांसिगौ जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनिति हान्जायाव थाला होननानै गभर्नरनि एड्रेसाव एग्रिमेन्ट खालामनाय लेखाखौ नोंथांमोननो आं होगोन नाथाय आं नोंथांमोननियाव बेबायदि मोनसे आसरित मोनसे लेखाखौ आं होनो हागोन जे जायफोर बेरेखा हानजानि एमसिएलए आरो इएमआ प्रमद बर' बिथांनि लिडारशिपआव जों थालिया हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय लिडारशिपआव जों थानोसै होननानै असमनि गभर्नरनि एड्रेसाव लिरनानै दोननाय एग्रिमेन्ट कपिखौ आं नोंथांमोननो होगोन आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै बुङा सानै मानसिनि कल मोनोब्लानो होनोब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव होनो रेडि नोंथांमोनानो नायब्लानो जाबाय सोर इएम सोर एमसिएलएआ दिनै हाग्रामा महिलारिखौ मोजां मोननानै एग्रिमेन्ट खालामनानै होदों हाग्रामा थानायाव टिभि फुटेज गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव आं होनो हायो खिन्थु सानै मानसिनि कल मोनोब्लानो आं बेखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो होगोन आङो ओरैनो खुगाजों बुंग्रा आं मानसि नङा जेखौ बुंगोन आं लेखाजोंसो बुंगोन एमसिएलए इएमफ्रा सोर हाग्रामा महिलारिखौ जातिनि खाथिराव बिटिसिखौ बासायनो थाखाय जायफ्रा दिनै एग्रिमेन्ट खालामबाय हाग्रामा सार आंजों नोंजोंनो थागोन होननानै बे लेखाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोब खम समनि गेजेरावनो बे कलखौ नेगासिनो दङ बिथांमोननि कल मोनबानो आं होसिगोन बेनिखायनो राजनितिकआ थांलाय फैलाय गासिबो जायो सोरबा थांनाय फैनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो